flag will be hoisted by our Honorable Chairman and speech by our Honorable Chairman. All select! Third Battalion Headquarter को our location B Training Center को Diden White Hanai Diden Giri B 24 batch Basic Military Training को Training Hanai Manijatau Sivijatau Instructors Ara Ang Nina Ang Mauti Legu Gedemanang Changman. Also respected Secretary to the Ministry of Home Affairs, National Liberation Front of Tetra, and Deputy Chief of Army Staff of Royal Baroque Army, and other dear revolutionaries. नोंथांमोननि सिगाङाव गसंनो मोननानै आरो बे खाबुखौ मोननानै इनायनो गोजोननाय मोनदों। आं आंनि बिबुंथिनि सिगाङावनो दिनै नोंथांमोनखौ गोबां दुखु दाहा लानानै बे ट्रेनिंखौ फोजोबनायनि थाखाय उथ्रिनायनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरबाय। I would like to congratulate you for passing out your basic military training. लोगोसेनो जायफोरा गाव गावनि basic military training को गोबां दुखु दाहा लानानै फोजोबबाय उथ्रिबाय बिथांमोनखौ National Democratic Front of Bodoland नि आफादगिरि हिसाबै दिनै नोंथांमोनखौ सोद्रोमा हिसाबै आं गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आरो साफा साफा Bodoland आर्मि हिसाबैबो नोंथांमोनखौ आं आफादनि जानानै बरायो। दिनै ट्रेनिंखौ फोजोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना गोदान जोनोम मोनफिनबाय। After the training, now you have born again. दिनै नोंथांमोना गुबुन ordinary मानसिफोर बायदि नंलिया गुबुन सिभिल मानसिफोर नंलिया दिनै नोंथांमोना गोदान जोनोम लाबाय। दिनैनिफ्राय नोंथांमोना National Democratic Front of Bodoland नि सोद्रोमा जाबाय। दिनैनिफ्राय माहारिनि उदांस्रि दावहारु जाबाय एबा दिनैनिफ्राय नोंथांमोना जाबाय साफा साफा Bodoland आर्मि। बेनिखायनो दिनै नोंथांमोननि बिबाना बांसिनबाय। Your responsibilities have increased in many folds. गोदोआव जानो हागौ सोरबा फरायबाय थादोंमोन सोरबा मास्टार मावदोंमोन बा सोरबा ओरैनो दंमोन गुबुन गुबुन खामानि मावलाबायनानै दंमोन नाथाय दिनै नोंथांमोना दिनैनिफ्राय जाबाय National Democratic Front of Bodoland नि सोद्रोमा दिनैनिफ्राय जाबाय Bodoland आर्मि। बेनिखायनो दिनैनिफ्राय नोंथांमोननि जि बिबान जि मावनांगौ खामानि बे दिनै बांबाय। दिनै न'खरनिल' नंलिया साफा सानै मानसिनिल' नङा मोनसे मोननै गामिनिल' नङा दिनै नोंथांमोननि बिबानाव फैबाय गासै माहारिनि बिबानानो। Now you have the responsibility of the entire Bodoland nation. बेनिखायनो आं फोथायदों जे नोंथांमोना दिनैनिफ्राय बे गिलु फालु बिबानखौ रुजुनानै दावगालांगोन। नोंथांमोना National Democratic Front of Bodoland नि सोद्रोमा जानाय लोगो लोगोनो साफा साफा Bodoland आर्मि जानाय लोगो लोगोनो बर' माहारिखौ सिबिदों बे नङा सुबुं माहारिखौनो नोंथांमोना सिबिदों। बेनिखायनो सानै हयै बे गेलेर बिबानखौ रुजुनानै दावगालांगोन होननानै
आं मिजिंथिबाय। जों दिनै नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ इन्जिन हिसाबै जुदि हमनानै लायोब्ला जों दिनै बुंनांगोन नोंथांमोनाबो बे इन्जिननिनो मोनसे पार्ट जाबाय। You have become a part of the National Democratic Front of Bodoland. If we compare the National Democratic Front of Bodoland as engine, then you have become a part of the engine. दिनै पार्टफोरा थाब्लासो जेरै इन्जिना मोजां सोलियो बेबायदिनो दिनै नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि साफा सोद्रोमाफ्रा मोजाङै थायोब्लासो मोजाङै खामानि मावोब्लासो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डआबो मोजाङै थागोन, मोजाङै दावगालांनो हागोन आरो जि सानस्रि थांखिखौ लानानै दिनैसिम मावबोदों बेयाव उथ्रिखांनो हागोन एबा देरहासार जानो हागोन। बेनिखायनो आं फोथायदों नोंथांमोना गासैबो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड सोद्रोमा महरै बड'लेण्ड आर्मि महरै गोख्रों गोरायै आरो मोजाङै खामानि मावलांगोन आरो देरहासार खालामगोन। गेदेमा मावथि लोगोफोर, जों मिथिगौ जे बर'फोरा सानसेनि समाव गोहो गोरामोन, बोलो गोरामोन। The Bodo people were a proud nation. We were independent. But now we have reduced to a stateless nation. Bodo people once had glorious past. We had our kings. We had our kingdoms. We were free people. But now we have become stateless people. We have reduced to a microscopic minority in our own land. We have become guests in our own land. जों जुदियो सानसेनि समाव जोंहा राजा दङमोन, रायजो दङमोन, जों उदांस्रिमोन, अब्लाबो दिनै जों गावनि हायावनो आलासि जानांबाय। जों दिनै गावनि हायावनो मोजोमसे जानानै थानांबाय। जों गावनि हायावनो दिनै सोबख' जादों, नासय जादों, गाग्लोबनानै लाजादों। दिनै बर' हिसाबै गोदान मुगानि जारिमिनाव बर'फोरा नाङाखै नङा नांबोदों। गोदोनि जारिमिनखौ आं दिनै बुंफोरनो बिजिरनो सानाखै। नाथाय गोदान मुगानि जारिमिनखौ जों जेब्ला बिजिरो अब्ला नुदों ब्रिटिशनि समनिफ्रायबो बर'फोरा गोबां नांबोदों, गोबां जुजिबोदों, हास्थायबोदों उदाङै माहारि बायदियै, हारि बायदियै थांनानै थानो। ब्रिटिशनि शासननि समनिफ्रायनो आसाम कसारी जुबक सन्मिलनी, बर' जुबक सन्मिलनी, ट्राइबेल संघ, प्लेन्स ट्राइबेल अफ काउन्सिल एबा PPTC, UBNLF, बर' साहित्य सभा, एबसु, BLT बेबायदि दिनै गोबां आफादफोरानो खोलोबै बर' माहारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो बुहुमाव माहारि हिसाबै थांना थानो थाखाय दिनै जों नांबोनायखौ नुदों आरो दिनैसिम नांबोदों। नाथाय दुखुनांथाव दि दिनैसिम जों बर'फ्रा हारि बायदियै, माहारि बायदियै माब्लाबाबो देरहायाखै। हारि हिसाबैनो जों दिनै जेनबोदों। थांखि बिखान्थि लानानै नांबोदोंब्लाबो समनि फाखनाव, समजों लोगोसे जोंनि मावथिफोरनि लोरबांथियाव, जोंनि दैदेनगिरिफोरनि लोरबांथियाव दिनै खोलोब जेनबोदों। बेनिखायनो जों बुंनांगोन दिनै जे माहारि बायदियैनो जों दिनै जेनदों। As a nation, we are defeated nation. जों माब्लाबाबो दिनै देरहायाखै। बेनिखायनो दिनै गासैबो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनियाव आसा खालामदों, मिजिंथिदों, गासैबो बुंदों नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड गैयाब्ला आरो बर'फोरा गैलिया। बेनिखायनो दिनै
नोंथांमोना National Democratic Front of Bodolandनि सोद्रोमा हिसाबै National Democratic Front of Bodolandनि Bodoland Army हिसाबै दिनै बे मिजिंथिखौ जाफुंहोनांगोन. We must conquer. We must be invincible power. जों दिनै देरहानांगोन. रावबो फेजेननो हायै बायदि दिनै जों गोहो बोलो जानांगोन आरो दावगानांगोन आरो बर' माहारिखौ बुहुमनि बिखायाव उदां माहारि हिसाबै गायसननांगोन. गेदेमा मावथि लोगोफोर, दिनै जों नुदों बुहुमाव जे गोहो बोलो गैयाब्लानो एबा फोर्स गैयाब्लानो मोनसे हादोर दानाय एबा माहारि दानाया नंखाय एबा मोनसे हादोर आरो माहारि गोहो बोलो गैयाबा थांना थानाया नंखाय. The basis of a state, the basis of a nation is force. Without force, no state, no nation can survive. गोहो बोलो गैयाब्ला एबा फोर्स गैयाबा एबा आर्मी पुलिस बेबायदि जुदि फोर्स गैयाब्ला मोनसे स्टेट एबा हादोर एबा मोनसे हारि एबा नेशना माब्लाबाबो थांनानै थानो हाया. दिनै बांलादेश आर्मी गैयाब्ला हाग्रा बंग्रा सारगिदिं बेंखनाब्ला बिडिआर गैयाब्ला हाग्रा बंग्रा सारगिदिं बेंखनाब्ला दिनै बांलादेश हिसाबै सानसेबो थांनानै थानो हानाय नङा. बांलादेशखौ गाबोन इन्डिया गाग्लोबनो हागौ, गाबोन बर'फ्राबो लाफैनो हागौ बा गाबोन बार्मिसफ्राबो लाफैनो हागौ. The existence of an independent and sovereign Bangladesh means there is something. That is force. Because of the force, because of the security forces, because of the Bangladesh army, because of the BDR, Bangladesh is a sovereign independent nation. दिनै Indian army गैयाब्ला दिनै सानसे साननै थांनानै थानायखौनो साननो हानाय नङा. आमेरिका बायदि गोहोगोरा बोलोगोरा हादोराबो सानसे साननै जुदि आमेरिकान आर्मिफोर गैयाबा सोल्डियार गैयाब्ला America cannot exist even for a day. बेनिखायनो जों दिनै नुदों जे बुहुमाव जेसेबां माहारि दादों हादोर दादों बिनि सिङावनो दङ गोहो बोलो फोर्स एबा फौजि एबा आर्मि. बेनिखायनो दिनै जोंबो बर' माहारिखौ दाफिननो सानोब्ला बर' माहारिनि थाखाय उदां मोनसे हादोर दानो सानोब्ला जोंनोबो नांगोन दिनै गोहो बोलो, जोंनोबो नांगोन दिनै आर्मि. बेनिखायनो जों दिनै आर्मि बर' माहारिखौ बे बुहुमनि दख्लबसे हायाव उदाङै दाफिननो जों दिनै सोमाइखिरा लादों, जों दिनै बिबानाव लादों. बेनिखायनो आं दिनै फोथायदों जे जि गोहो बोलो नांगौ बे गोहो बोलोखौ दिनै बे सोमाइखिरा लानायनि उनाव नोंथांमोना फुरा खालामदों. नोंथांमोना बर' माहारिनि जि सिमां उदाङै दख्लबसे हायाव थांनानै थानायनि जि सिमां बे सिमांखौ जाफुंहोगोन. सम सम गासैबो माहारिनि जिउआव मोननै सोंलु सिखारो. Time to time in the life of a nation two questions arise: whether to submit for forever or to fight and live as a free nation. बेबायदि गिलु फालु सोंलुआ जेरैहाय मानसिनि जिउआव फैयो, मोनसे नखरनि जिउआव फैयो, मोनसे समाजनि जिउआव फैयो, बेबायदिनो माहारिनि जिउआवबो फैयो. जे खर' गंग्लायनाय